À, Ái ơi, Ái ơi, ba, áp ơi, à, à, agai, agai letu, आंखौ नेबायाखै अबेनिफ्रायबा जिबौआ फैनानै सौलांदों आंखौ बिराद सादों आगै जिबौआ सौदों बिराद सादों खर'बो गिदिंदों गोबाल' मोनो आं उन्दुनो हाला आगै बिराद सादों आगै मा होनाय अबाव बेस गोनां जेबो खोमा माथो हाथाय मोननैनि सिनसाना दङ माबा मा जेबो मोना नों नुनाय नुदे आगै नुदों आं बिस गोनां जिबौआनो खब्रा बै फिथिगम खब्रामोन आगै आगैलाय आं आरो बे बारा सम गैला बायदि मोनदों आं आगै नोङो न'नि बयखौबो नायदो आगै मोजाङै आइ बाबा आबै बयखौबो खयाल मोजाङै लाखि आं थांनायनि उनाव आगै बिसोरखौ नायदो आगै नोंनि अनगायै आरो रावबो गैला आगै आगै ada जेबो जाया नोङा बेफोरखौ दा होफिना ada जेबो जाया नोङो हस्पिटालाव लांगोन जोंबो नोंखौ हामगोन खाथिनि हस्पिटालाव लांगोन आरो बेफोरखौ दा बुंसै मा जादों आबै बाबा आदाखौ कब्राफोर फिथिगम जिबौआ सौदों आबै बाबा थाबनो माबा मोनसे खालायदों आदाया हरा बारा जाथारबाय माबारै हस्पिटालाव लांनांगौमोन बाबा मा जिबौ सौदों आं उन्दुनो ओंखारदों माबोरै सौनो मोना अबाव सौदों जिबौ अबाव सौदों आखायाव जिबौ सौबा मानसिया उन्दुनो ओंखारनो आरो खर' सायो खर' गिदिङा गोबानो ओंखारो बिनि बिसखौ खर'थिं थांनो होनाङा माबोरै खालायदो बेखौ उन्दुनो होनाङा राजा आबौ नों उन्दुनो नाङा बेजों रायज्लायबाय था बिसा देहायाव स्प्रेड जाजोब्बाय बायदि मोनदों आङो जेबो जाया नोङो खालि हिम्मत खालाय नों गिनाङाबा जेबो गिनाङा बेसे जिबौ सौनाय मानसिया थांनानै दङ थैयो नामा मानसिया नोङो गोसोखौ फिसा दाखालाय मोजाङै था नों गोसोखौ फिसा दाखालाय नोंखौ खाथिनि हस्पिटालाव लांगोन जोंफोर जेबो जाया बिदि सौखायो जिबौफोरा गेजेर जेबो जाया गिनो नाङा गिब्लानो सेस आरो गिब्लानो बिसा बांद्राय माबाजोबगोन देहायाव जेबो जाया खाथिनि हस्पिटालाव लांगोन थ माबोरै थां मा स्कुटियाव लांनोसै आरोखौ थां स्कुटिया थां स्कुटिया स्टार्ट थां दे आबा उथि दे खाथिनि हस्पिटालाव लांबानो हामगोन दानो भेक्सिन होबानो हामगोन बियो जेबो नङा नों खालि एसे गोसोखौ दाद खालामना थालाय भेक्सिन होबानो हामगोन अजा सजाबो गैला सिनायनाय मोनथिनाय खाथियाव अजानाव लांनायबासो हामगौमोन नामा आयै बेफोर अजा सजानि टाइम गैया बे अजाफोरा दा मोजां अजा गैला बेफोर जिबौ सौनायखौ फाहामग्रा दाना हस्पिटालावनो गासिबो मोजां जाखायो बेफोर अजानाव लांनानै टाइम बरबाद खालामबा सेसखा अजानाव लांना माब्लाबाबो सम बरबाद खालायनाङा माब्लाबाबो बेबायदि जिबौ सौबा माब्लाबा खदाय खाथिनि हस्पिटालाव लांनांगौ सिभिलाव दे आबौलै आंखौनो सौनायबानो हामगौमोन बे बुरै मानसिखौ जिबौआ सौनो गारो बे सेंग्रा मानसिखौ बे आंनि सना फिथरखौ मानो सौखौ जिबौआलाय बे पापिस्ट जिबौआ थैनो रोङा गावानो अबावबा एक्सिडेन्ट जायोना बाल पापि जिबौ नोङो आंनि फिसालाखौसो सौबाय पापि जिबौ नोङो आंखौनो सौनो हादि बे बुरैखौ बुथारना लाबाबो दरखार गैया बे सेंग्रा मानसिखौ नायल' जायल' अन्थाव मानो बेबायदि सौनांगौ जाखो नोङो भगवान नोंबो आंखौनो सौनो हादिया आंनि फिसालाखौसो सौबाय दे मा जाबावगोन आयो डाक्टर रबायै बेबायदि गाबला गावसि दाखालायसै
मानसिया साननाय हनायफोरा थौले जालांगोन बेबायदि गाबनाय खोनाब्ला मा सानगोन बे बुथारा बांसिन सानगोन ना बियो नों बेबायदि गाबनानै थाबाय थाब्ला बिनि गोसोआबो फिसा जालांगोन साननो हायै जालांगोन बिबो दुखुआवनो बांद्रायसो जालांगोन गाबनाङा बेबायदि गाबना देखायनाङा बेमारफोरा बारा जायो गाबना देखायब्ला गाबना गाबालासिनो थानो हायो मानसिया थौ हिम्मत खालाय गोसोखौ फिसा दा खालायसै बे बिसखौ हाबि जानो दाहो गावनि देहायाव हाबि जानो दाहो गोसोखौ फिसा दा खालाय आरो उन्दुलांनाङा मानसिया आबा उन्दुलांना नायबाय थाल्ला मानसिखौ खेबना हो उन्दुलांनो नागिरबा खर'फोरखौ दांना हो आखाइफोरखौ ओरै खालामना हो ओरै बुना हो उन्दुलांनो होनाङा उन्दुबाथाय मोजां नङा जिबौ सौनाय मानसिफोरखौ उन्दुलांनो होनाङा माब्लाबाबो ब्रेना माबा जालांगोन उन्दुनो होनाङा मेगनफोरखौ नायबाय थानो हो स्कुटियाव लांला बाबा आदाखौ बे गालानि गारिया फ्रि दङ आं फन खालामदोंमोन जोंहानि लामा मोखाङावनो दंनो दंफां सिङाव थ' माबायथ' बेखौ लानानै थांसै पेप्लि गारियाव लानानै थांसै स्कुटियाव एसे प्रब्लेम जानो हानाय औ दे सानसे जाबायलै बे जिनिसखौनो बै जरासेखौ नेयै जायै खुरिब्रा जालाय लांबायलै बालर दाबो रुम सिंनिफ्राय ओंखारला घान्टाला मा बालखौथ' एसेबां सिथाबनानै थाबाय थानांगौब्रा बयफ्रेन्ड फैदों आरो बे हौवायाबो माबा बे बुन्दा नामा बेयो साला बे मालायनि न'आव फैनानै रुम सिङावनो हाबनानै थाबाय दङ सिख्लाजों थाफेराखै नामा जोंफोर माबा गार्लफ्रेन्डनि रुमाव हाबना थाफेराखै नामा बेबायदि होननानै सानसे हासुनोबो ओंखारा खिनोबो ओंखारा बे रुम सिङावनो हाबना थागोन नामा बालर अबाव हासुदों बेलाय हासुनो ओंखारा बियो रुमाव सिख्लानाव फैबा हासुनो ओंखारा ने बथलावसो हासुखौ ने बाल्थिङावसो हासुखौ बे बाल बुन्दाया बियो आंनि जोंफोर गामिनि जानायमोनब्ला दा बिसोर दावथुर जराखौ आङो मानसि लिंसिगौमोन दा रुम सिङाव जरासे हाबलायलायना दङ मा खालायलायदो होननानै जों गामिनि जानांगौलै साला बालरनि खान्थालानि बिसोरखौ हमसिगौमोनसो दा आङो मानसि लाबोनानै दरजासो बुसिगौमोन आं बिसोरखौ दा बे मालाय गामिखौसो बासिबाय नोंसोरो मा बालखौ बेबायदि हाबना थाबाय थानांगौ जानांगौ एसेबां गोबाव सानहर आं माबा गुबुन खामानि गैया नामा बालर बिसोरनि मायबा मार्डार खालायनांगौ मायबा नांगौ सोरखौबा मायबा खालायनांगौ सोरबा फैना दंफैयो आंहासो खामानि लस आंहा बेसे खामानि दंमोन दाबसे जायगायाव थांनो गोनां दंमोन आंहा मायबा सिखावनि माल फैनो गोनांमोन बे पापि खायमरा मदा सुवा लागाफोरनि थाखाय बेयावसो नांथाना थानांगौ जाबाय बारा दानो थांनानै सानैखौबो जायगायावनो सेलथेब दानथारहैगोनलै बाल हाया सानदों नामा आंखौ घान्टालानि दानो दानस'ना सुथारना दोननो हागौ आं बिसोरखौ सुथारनानै गावसोरनि न'आवनो फबना दोननो हागौ आङो नाथाय मायबा मोनसे जाहोनावसो खालायाखै आं बेफोरखौ नङाब्ला बेफोर आंनि 1 सेकेन्डनि खामानिसो 1 सेकेन्डनि बे आन्ट्रिन्टुआ बे दिसाखौ माबा खालायगोन होननानै बुंनाया मा जाखोथाय जेबो खबरानो गैया माथो हेलेना मा आदा रनिखौ नुदोंमोन नामा नोङो माबा मानसिना आदाना फनाबो सुइच अफ मानसियाबो गैया हबाव थांखोथाय लोगोफोरखौबो फन खालायदोंमोन आं आदाखौ नुवाखै होननानै बुंदों नों नुदोंमोन नामा नोंसोर बिदा मदारुखौलाय माने आदा रनियालाय थाइसे जायगायावनो अबावथो थायो अबावबा थांदों बिसो मिथिगौ नुवाखै आङो आं मोनसे खोथा बुंनि बार नों गासै मोननाङा माने नों जेरैबायदि नोंसा आदाया रनिया बेबायदि नङा बे केयारलेस माबा गैया माने जेबो मा बुंनो आरो बेखौ न'नि फारसे जेबो अननाय साननाय जेबो गैया बिहा नों बायदि नङा नों बिनि सायाव बिखौ नागिरनानै बा बिनि खोथाखौ साननानै टाइम पास दा खालायसै नोङो मोजाङै फराय नोंनि खामानिखौ मोजाङै माव बिलाय मा लोंग्रा मानसि मदाय मानसि फैगोन दाहाय नङाबाबो गाबोनबाबो सफैगोन बेबायदि थाखायो माथो बेलाय गोलैलाबायनानैसो दं खोमा बेयाव अबावबा लामाफोराव लासिंसिंसो माबा गाज्रि मोनाबा डक्टरनावथ' जेनेबा जाला नालाय खोथाफोरा साइकेट्रिस्टनियाव लाङा मानो आदाखौ गुवाहाटिफोराव मोजां साइकेट्रिस्ट दङथ' आरो गुवाहाटियाव नङाबाबो गुबुन जायगायावबो दङ आदा रनिखौ एसे मेन्टेलनिसो माबा जादों मेन्टेलिसो प्रब्लेम हार्ट जानाय बायसा मोनो आङो बेखौ बै सोरमोन सिख्लानि मुङा मामोन जायनि थाखाय बे फाग्ला जादों ना हेलेना नों जोंहानाव आलासि आरो आंनि लोगोबो
आयाबो नोंखौ मोजां मोनो नाथाय आदानि खोथा बेबायदि दा बुंसै आदाया फाग्ला नङा नोङो जोंहानि फेमिलि मेटाराव बेफोरबायदि खोथा दा बुंसैखा आं मोजां मोना मा आदाया फाग्ला जानो बेलाय आदाया फाग्ला नामा आदाया फाग्ला नङा बेयो मोजां मानसि आंनिख्रुइबो मोजां आदाया बेनोथ' प्रब्लेम नों आंखौ अरायबो गुबुन साननानै बेफोर खोथाखौल' रियेलाइज खालायहोबाय थायो मालाय मानसि होननानैल' बेबायदि नङाना खोथाया आं आदा रनिनि बेफोरबायदि खस्थ'खौ नुनानैसो बुंदों नों दा हमस'नोसो हायाखै नोङो बिदा साननानै फाग्ला होननायखाय नोङो गाज्रि मोनदों नाथाय आदा रनियानो बेसे दुखु मोननानै बेसे खस्थ' मोननानै दङ नोंथ' बेखौ नुवाखैना नोंथ' बिनि जायगायाव गैयाना आंसो मिथिगौ आंबो मिथिगौ ना बेफोरबायदि मेन्टेलि दा बियो मेन्टेलि एसे प्रब्लेम जानानै दङना बियो आं फाग्ला होननानै बुङाखै मेन्टेलि प्रब्लेम फाग्ला नङाथ' आं डाइरेक्ट बेखौ बुङाखै एसे मेन्टेलाव दुखु जाना दङ बेहा माबायसा होनना फोरोङो मा बुजायनो आं नोंखौ टेनसनाव दङ बियो बिराद टेनसन डिप्रेसन मेन्टेलि मोजां नङा बियो सहायनो हायै जादों बियो आं मोजां मोनब्लाबो नों आंखौ गाज्रि सेन्सआवसो लाबाय थायो दे एसेबां गाज्रिबो मोननाङा दे आंनि गासैबो मोजां खोथाखौबो नों गाज्रि सेन्सआवसो लाखायो आं आदानि मोजां साननानैसो बुंदोंमोन आं गोबां मानसिखौनो नुदों बेबायदि सिख्ला मोनैनि सेंग्रा मोनैनि डिप्रेसनाव थांनानै खामानि गैयैनि एनजाइटि स्ट्रेस डिप्रेसन जानानै एसे खर' गाज्रि जानायफोरखौ बांसिन डिप्रेसनाव थाबोला खर'फोरा खामानि होआ जायोना आं आदाखौ फाग्ला जादों होनाखैना डाइरेक्ट खर'आ खामानि होआ जादोंना बिना बेखायनोसो आङो साइकेट्रिस्टआव लां होननानै बुंदोंमोन मोजां जाथों होननानै नोंसोरो मोजां सानब्लाबो गाज्रिखौसो सानखायो आंखौ गाज्रि नोजोरावसो लाखायो नोंसोरो जागोन दे बारहुंखा नों आंखौ बेयाव थानायखौ सैखायाखै आं गाबोननो न'आव ओंखारलांसिगोन न'आव थांसिगोन आं थाला प्लिज आं नोंखौ न'निफ्राय थांनो होआखैथ' आं बिराद टेनसनाव दङ नों आरो आदाखौ बेबायदि फाग्ला बुंदोंना नोंनि बुंनाय सेन्सआ एसे माबोरैबा जादोंना आं बेनिखायनो दुखु मोनदों आंनि बिदाखौ सोरबा फाग्ला बुंबा आं मोजां मोनाना मानसिया बांद्राय गोबाव थाब्ला बेबायदिनो जायो आलासि जानानै थाया आं गाबोन आन्टिखौ टिकेट बुक खालामनांसिगोन दे थांसिगोन आङो हेलेना एसेबां गोबाव उन्दुलांथारदों आङो बे सिमां नुगादों मा सिमां नुदों आङो मोजाङैनो गोगोमै उन्दुलांथारदों आं सिरिखौनो मोनाखैमोन भगवान बावफ्लांदोंसोमोन आङो रनिबो दं माथो उन्दुलांखौनो आं बावलायलांदों रनियाबो सिरि मोनाखै बियो रनि उन्दुथों दे बियो उन्दुबाय दङ उन्दुथोंसै दे बियो थाथोंसै बेयाव आंखौसो मा सानखौ मामाखौ मानसिफोरा दा एसेबां गोबाव उन्दुना थाफ्लांबाय आं बे रुमावनो बेफोर दरजाखौबो फांना दोनदों बे दिमाग गाज्रि खर' गाज्रि 2 नाम्बारिया दा बेसेबा बखिसिगोन आंखौ बखिब्ला मा जानो गाज्रि गोसोनि मानसिया गाज्रिखौनो सानखायो ओंखामसो उखैनाय मोनसिबाय आं मायबा संहैनोसै खोमा आङो रनियाबो मायबा जाथोंसै संना फैनि महारानिया दासो उथिबाय दासो उन्दुनो हाबाय थारमाने लाजियाबो ओरैबायदि रायनोसो लुगैदों दा आं बिखौ नाथाय खुगाखौ हमथानोसो थाथारदों मानोना रायनानैनो टाइम पास खालायबा आंहा समा थांगारगोन बिखौ बुथारनायानो केन्सेल जालायलांगोन अबावबा बांद्राय रायनायावनो समा बरबाद जागोन माबार बे दानसोरांखौ फन खालायनायाव अबाव दं बियो दिम्पला सिखारबाय होननानै बिखौ दानो माबार सायाव लांसै आरो बुथारखानोसै सेकेन्डबो टाइम बरबाद खालाय आं दिनैलाय बे 2 नाम्बारनि खुगायालाय मानो बन्द' जेबो बखियाखै माथो आंखौ बेथि गैला नोंनि जिउआ जोबसिगोन नै दानो बे दानसोराङाव अबाव थांखौ बिखौलाय नेना थानो बुंदोंमोन माथो मानसिनि महरानो गैया फनसो खालायना दोनदां माबारखौ बुथारनांगौ मा मानसिलै बिलाय अबाव खाना थायोलायखौ अबाव थैहैखौ नोङो दानसोरां माबार फैयामानो फैबाय दिम्पला ओंखारबोबाय रुमनिफ्राय माबार फै माबार फै सान्स मोननायावनो नङाबा आरो सोरबा फैलायगोन माबार फै खर'आ भगवान खर' जाजोब्बाय मा मोदोमाव गस्ला गैया आंनालाय
अबाव दंफैब्रा आङो क्लाब ना मा जाखो बेलाय मा लाइटिं साइटिं गोनां रुम बेलाय आरो गस्लाबो गैया मा आन्डारपेन्टसो गानना दं आंलाय है सोरबा मायबा खामबाय नामालै आंखौलाय अबाव दंमारोब्रा आंलाय सोरजों फैयामोन आङो बेयाव गोसोखौनो खांनो हाला माथो अबाव दंफैयो आङो आइया जय माता दी दासो गोसोखांदों बे दिम्पोला लाना फैदोंमोन आंखौ बे दिम्पोल लोङानि न'सो दा धै मा क्लाब सानलाबायदों नाथाय आंनि गस्लायाव बबाव खारखो थि लाजिबायसोलै आं ओमफ्राय सिख्लाफोरनि सिगाङाव मा लान्थिलुनथा बेलाय है इज्जत थांबायलै आंहा जायखियानो जायामोन आंखौ दिम्पोला बेबायदि आन्डारपेन्टआव नुबाय होनबा है फाग्ला जौ लोंना आं एसेबो थर गैया नामा बाल धै लाजिबाय आं है थांसैलै आं लाजिबाय आं थालांबाय आंनि गस्लाया अबाव थांखोब्रा गस्लाया है गस्लाया अबावब्रा आंना है दिम्पोलनो महर देखायनो लाजिबाय आं है खारखोमाना नायनोसै आं है गस्लायासो दा अबाव थांखो गस्लाखौ मोनाबा बे आन्डारपेन्टखौ गाननानै बेबायदि ओंखारलांसै होनबा आं लामायाव थोद बे दिम्पोलालाय गस्लाखौ अबाव दोनखोब्रा बेयावलाय माथो गस्ला सस्ला जेबो नुवाखै आङो हे इसोर भगबान बे दिम्पोला गस्लाखौ सुनो हैयाखैथ' बियो सुहैयाखैथ' है बिदिनो थांसैलाय ओंखारलांसै जाला थालां बेयाव लासिं सिं मोनजोब्बाय आं एसेबां लासिं सिं आंनि लाइफआव माब्लाबाबो जाफेराखैमोन आं आन्डारपेन्ट गुलायनाय है